जानुवारि 9 तारिखाव जोंनि लावदुङाव मिटिं जादोंमोन। मिटिं जानाय समाव बेंगलनिफ्राय सुस्मिता देब दाङरियानि आरो रमेन बर ठाकुर सार फैदोंमोन। बेयाव फैनानै आंखौ धनस्री समस्तियाव नोंखौ सायख'बाय बा इलेक्सन गेलेनो बिटिसिआव इलेक्सन गेलेगोन होननानै आंखौ बुंलांदों। रायजोफोराथ' आंजों सापर्ट दंखायो। बिसोरो जाहेतु जोङो सिगां बे धनस्री समस्तिनिफ्रायनो देरहाखानायखा, बेखायनो बिसोरो फुल सापर्ट दङ आंखौ देरहाहोगोनखौ। टिएमसिआव थाबालाय जों माने मोजाङैनो डेभेलप जागोन। मानोना दाथ' मिथिगासिनो दङ, बयनोबो मबाइल दङ, बयबो नुगासिनो दङ। दा गोजौ मबाइलफोराव नुदों जोङो बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल बिसोरो जयैनो मित्रजुट जानानै गेलेनो नागिरदों। नाथाय जोंनि टिएमसिआ बिदि नङा। जोंनि टिएमसिआ हारसिङैनो गेलेगोन, जरदार खालामनानै बे बिटिसिआव गेलेगोन होननानै खोथा होदों। जोंना टिएमसिआ जिखुनु जाति भेदनि नङा। टि माने जाबाय जोंनि टिएमसिनि मुल उद्देश्यआनो जाबाय टि माने टेम्पोल, एम माने मस्जिद, सि माने चार्च। माने गासिबो टि माने टेम्पोल माने मन्दिर, एम माने मस्जिद माने जोंनि मस्जिदानो, आरो सि माने चार्च जोंनि ख्रिस्टानफोरनि चार्च। जोङो जयैनो हिन्दु मुस्लिम जयैनो लोगो जानानै जों बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नागिरदों। आंथ' बहुत मोजाङैनो नुदों। मानोबा आंखौ बयबो मोजां मोनो। मानोना जोङो बे समस्तियावनो गेलेनानै देरहाखानाय। आरो जोंहाथ' मालिकआ गोदो बेलेग ताला एवडिएमनिफ्राय जों गेलेदोंमोन। गेलेनाय समाव प्राय समस्तियाव आंनो प्राय गिदिंनो मोन्दों मुस्लिम एरियायाव। बिसोरो मुस्लिमल' नङा, गासिबो बर'आनो जा बेलेग जातियानो जा, बे समाव जेनेबा जोङो एवडिएमनिफ्राय गेलेनायखायनो मुस्लिम जातिखौल' जों निर्भय खालामदोंमोन। खिन्थु दा बिदि नङा। जों मिथिबाय मुस्लिमजोंल' जों देरहाखाया, जों अनेक मुस्लिम असमिया नांगोन, नेपालि नांगोन, बर' नांगोन। गासिबो जों दा जानजियाव खाफ्राबाय। जोङो जयैनो जेनेबा आंनो खोथा होदों गासिबो जोंनिनो मानसि जयैनो ओंखारनानै आंजों जुद्धार खालामगोन होननानै। भटनि सबिया मोननै बिबार थागोन। आंथ' इलेक्सना आंखौ माने दाखालि 9 जानुवारि तारिखाव जों केलकातानिफ्राय मेम सुस्मिता मेम दाङरियानि, रमेन बर ठाकुर सारा फैनानै जिहेतु आंनि पपुलारखौ नुनानै आं फिल्डआव गिदिंगासिनो दङ, बयनिफ्राय खोथाफोरखौ लानानै बिसोरो सानबाय बे धनस्री समस्तियाव आंखौ गेलेगोन होननानै। बेखायनो आंखौ एदिनखालिनो डिक्लार होनानै गालांबाय जे धनस्री समस्तियाव कल्पना नार्जारिया गेलेसिगोन। जोंना बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि माने जाति भेदाभेद जाबाय थायोना। जोंनि टिएमसिआ बिदि नङा। मानोबा जोंना टिएमसिआ गासैखौबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव बादि गासैखौबो गजबना लानायनि मोनसे पार्टि। मानोना टि माने जाबाय टेम्पोल, एम माने जाबाय मस्जिद, सि माने जाबाय चार्च। माने गासिबो जातियानो ज' जानानै माने जों रावखौबो मुगिया, बयखौबो माने जों गजबना लानानै मोनसे पार्टि खालामनो बिटिसिआव फैदों नालाय। बेनि मिनिङानो जाबाय टिएमसि। मानोना बिसोरो आंखौ गोसोजों मोजां मोनो। मानोना बिसोरो बायद'आ जे उनाव देरहानानै बिजे जोंखौ नायगोन, बेखौ माने मोजां नुहुरदों। आरो जे टिएमसिआ जे मोनसे शक्तिशाली, माने टिएमसिआ जाबाय बिजेपिनि एगेन्स्ट पार्टियानो जाबाय टिएमसि। खारन टिएमसिआ जाबाय मोजां पार्टि नालाय, बेखायनो मानसिफोरा आंजों सापर्ट खालामदों। माने बेंगलाव इसेबां शान्ति सम्पति माने मोजां मिला मिसा खालामनानै सरकार दागासिनो दङ। दा जोंनाव बेफोरबादि गैया। जोंना बहुद खेलिमेलि। माने बेखायनो जोङो बे टिएमसि पार्टिखौ जेनेबा बयबो आखुवालि लादों। माने गोदान पार्टि हिसाबै माने रावबो मुगियाखै। बयबो टिएमसि होननाय लोगो लोगो गासिबो आगबारिनानै दङ। आरो नोंखौ बायद' एबार धनस्री समस्तियाव जों देरहाहोगोन होननानै जिखुनु जातियानो जा, बर'आनो जा, नेपालियानो जा, बिहारियानो जा, आसामिसानो जा, माने मुस्लिमानो जा, गासिबो ज' जानानै माने आंखौ सापर्ट खालामनायखायनो आं बेवहाय गसंदों।
आं रायजोफोरखौ बेखौनो होनो जाहाथे आं जि पार्टियाव फैबाय टिएमसिखौ आं लाबोबाय आंखौ गोजौनिफ्राय आंखौ सापर्ट खालामबाय बेखायनो बयबो जेनेबा आंखौ अनदो बयबो जाति भेद नङा जों बयबो बर'आनो जा आसामिसानो जा बिहारियानो जा बा सावतालानो जाथों आदिबासियानो जाथों गासिबो जेनेबा मुस्लिमानो जाथों बयबो ज' जानानै आंखौ सापर्ट होदो